बाहेराव लेथ्रा जाजोबना थाबाय अखा हाबाय थानानै सिबनो मोनाखैना दाहायसो सिबनांसिगोन दाबो सोलाबथ'नाय नंला जि लेथ्रा नुजोब्बाय बाबु गेलेग्रा जेरै जाजोब्बाय आंनि बाबु हे हामा सलसिसो नोमो होननायाव माबा नांगौ टाक्लु टाक्लु नोंनो मा नंगौ नङा नङा राजबीर मा राजबीरल' राजबीर बसुमतारी होन दे बिदिसो होननांगौ दा हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय दे ओमफ्राय दिनैहाय मंगलबार ओमफ्राय जोंहा दिनै न'फोरखौ सुस्रांजोबनानैहाय बाथियाथ' होखाबाय थायो सामफ्रामबो ओमफ्राय ओंखाम संग्रायाव होयो आरोना लोखि मानि नामाव बर'आवथ' जों बर'फोराथ' होनो माइनावनि होयो आरोना ओंखाम संग्रायाव ओमफ्राय आं नै दा न' सुगासिनो एकदम थाब थाबनो न'खौबो मिस्टारा सिबबाय माने बाबुआ सिखाराखैमोन ना थाब जों सिखारग्रोनानै साहा लोंगौ मागौ ओमफ्राय जों साहा लोंखांनायजों बाबुआ सिखारनायजों जादों ओमफ्राय बाबुनो एकदम सिखारबाथाय आंखौ नांथारगौ आरोना बिमाखौ माने बिसिनायाव दसेबाबो गाइखेर जाथारनो मोननांगौ आरो बेनि थाखाय ओंखायनो सासेया नेबाय थालायला होननानै गोबाव जायो होननानै गाव सिबग्रोबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बे सिबखांगौमानि आङो बाबुआ उनाव सिखारनानै बाबुखौ दसे माबाबाय बाबुजों थाबाय दसे ओमफ्राय बे सिबखांनानै दा आं न'खौ सुबाय नै थाब थाब सुनानै एकदम दुगैनानै मानानै आरामनो बाथि होनोसै आरोना रुमाथ' मोनथाम लखा होनजायो ओमफ्राय ओंखाम संग्रा आरोना ओमफ्राय थाब सुबा थाब खालामबा थाब जायो लासै खालामबा लासै जायो ओमफ्राय सुबाय आरो टाइम मथे माने बारा दाथ' सान्दुं ओंखारबा बिराद सान्दुं थिं जायो 9टाफोरावनो 10टाफोरावनो ओंखायनो थाब सुनोसै दुगैनोसै ओमफ्राय बाथि होनोसै ओमफ्राय आं सुबाय थासिगोन दा जोंहा ओंखाम संग्रा सिङाव आइ लोक्षिनि थाखाय सावो आरोना बिनि नामाव ओमफ्राय बे दावदै फुल गुफुरखौ होयो ओमफ्राय बियो नै दंखायो जा आराम गायनाय नङा थाखानायसो आं थाब होबाय थानोसै दासो बामनो मोनबाय बाबुखौ ना जायोनो दौलाय बाबु गाइखेर जायोनो होनदों माथो मिउट सेरजादोंमोन दालि ओमफ्राय पनिर लाबोदों पनिरखौ बे बुंनायखौबो आरो जायाखै अखायानो फ्रि हालायबाय माबा आंहा बाथिखौ खुनुरुखुम लागायगखांनो हादों फ्रियाव रोजा नालाय साथा लालायलायना लागायदों गोबाव थाबा सिजोबो ना फ्रिबाबो रोजाथारमोन ना अखाया ओमफ्राय लागायखांगबाय दालि ओंख्रि बाबानिया मोनखांबाय ओमफ्राय बिथिं ओंखामबो संबाय नै दस्रा ओंख्रि जाबाबो दालिया संखाथारनांगौ दा बाबा दालिखौल' जायो बेलेग जाया बयबो जाखांजोबनानै आंहा लास्टाव नै जाबायानो पनिर आलु बुट दालि माया गानला आङो दहाय सुदोंमोन नालाय सुनानै ओरैनो फोरानना दोनबाय जिबाय गानजाला बेयावनो थाबाय थाथोंसै माबा माबि फुगारलाबायग्रा खालामसै मारै जायो सोर खोन्थाया गावनो खोन्थादो सिखारबा हरै जायोनो जायो सोर होनना गावनो होनदों अबाव नुवा बिदि
बिदि होनो बिदि होनो सोर बिदि होनो बाबु गोलैगोन मारैथो Happy birthday to you दे होन होनबा दे Ai deh. Sampai kuntung kulai. Nos. Nos. Kuga kau? Kuga kau English anu. Kuga kau English anu. Kuga kau mau tu ne? Mau. Sampai gedena kau? Gedena kau nek kan? Thất nani Sao kişpiyaman? Ha? Bu tuh ah, fruitun lain kişpiyay. Danger sandung dun kau bay. Mokku. Mok bay niya? 50 na still niya. Obi. Mami, Itu keman? Hai cha jagra gaya ba bay yang, don jagra gaya ba. Ayong. Boyun. 20 টাকা লবি 20 টাকা হ্যাঁ নহয় लाखिनोसै साहा फुदुंग्रा माबा स्टिलनि रेडि गैया खोमा ना बेयाव साहा फुदुंना नांगौ बिदि दा जोंनाव थानाया गोलैजोबो ना मोजां मोना आङो बै मोनसे दंबावोना फैग्रा इदियाव दंजोबो बेयाव गैया दां 30 টাকা লবি बेयाव गैया 20 টাকা 25 টাকা आयंसो आबै नङा जिफोरखौ नैबे रानजोब्बाय बियो ओंखाम संग्रायाव लाग्रा आरोना बे जिफोरा मंगलबारबाथाय बेखौबो सुफाजोबो सामफ्रामबो न'थ' सुजोबनानै जिफोरखौबो सुयो आरो खनजोब्बाय नै आरामनो एवसोना दोननोसै ओंखाम संग्रायावनो थाखायो ओमफ्राय ना आं दानो बाथ'दोंमोन न'खौ सिबथ'नो माने दसे थाबावनो सानदोंमोन ओमफ्राय मिस्टारा जाखा माने दा बाबुआ गावजों दङना बाहेरायाव गेलेनांगासिनो ओमफ्राय आंखौ खें हरगासिनो ओइ न'आ सिबद' टाइम जाबाय मोनाहांबाय बुस्रिनायावनो मानायावनो बिसिना थिसिना माबानायावनो टाइम थांखायो होनना होनहरगासिनो आंखौ ओमफ्राय गावहा जेब्ला उन्दुना थायो ओमफ्राय आङो गावखौ फोजाबा मोनाबाय टाइम जाबाय न' सिबनांगौ मानांगौ सिखारदो होनना होनबाथाय गावहा एकदम सिखारथारा जि र' होननानै एकदम मोनालायहोयो ओमफ्राय दा टाइमानो 3:30 जायाखै ओंखायनो आं दसे थाजाबावो होननानै 5टासिम थाबावनो नागिरदोंमोन खिन्थु जाला जि खें हरगासिनो ओंखायनो आं दा न' सिबनोसै नांगौबा आं सिबखांनानै थाबाय थासिगोन आरो आरामनो नङाबा दा माबायाबाथाय बाराद्राय रायबाय थागोन ओमफ्राय नै दा आङो न' सिबखांनानै दुगैनानै आराम दसे रेस्ट लानानै दा मोनाबिलिनि साहा लोंनोसै जोंहा भुजिया मुरिजों ओमफ्राय लाल साहासो लोंखायो जोंहाथ' ओमफ्राय संख्रिनि बिस्कुट दङमोन एसे बेजों लोंनोसै आरामनो ओमफ्राय मोनाखाबायानो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय